हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि बे आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन गासिखौबो बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअआ एडिआरइ ग्रेड 4 एग्जामनि थाखाय जागोन दे। जोंहा गाबोन जागोन नालाय एग्जामा 27 अक्ट'बराव जागोन। जोंहा बे एग्जामनि थाखाय बेसेबां मार्क्स दङ आरो साबैसे केन्डिडेटआ बे एग्जामखौ लिरगोन आरो एग्जामनि थाखाय मा रुल्स दङ आरो मा डकुमेन्ट्स लांफानांगोन जों एग्जामावहाय गासिखौबो टटेलि खोन्थाजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय, नङाबा बुजिनाय नङा। जोंहा ग्रेड 4 एग्जामनि थाखाय जोंहा बेसेबां पस्ट दंमोन, बेसेबां भेकेन्सिस दंमोन, आं बेखौ खोन्थालांगासिनो दं दै। ग्रेड 4नि एग्जामा गाबोन जोंहा मोननै दं नालाय, फुं आरो बेलासि। जोंहा फुङावहाय क्लास 10 फार्स्ट लेभेलनिया जागोन दै आरो बेलासियाव जोंहा क्लास 8 पासनिया जागोन दै। जोंहा क्लास 8 पासावहाय बेसेबां केन्डिडेट्सआ एग्जाम लिरगोन आरो क्लास 10 पासावहाय जोंहा बेसेबां केन्डिडेट्सआ एग्जाम लिरगोन, आं गासिखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानांगोन दे। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा एडिआरइनि एग्जामा बेनो लास्ट दै। जोंहा फैयै ग्रेड 3फोराबो जोबलांबाय नालाय, जा ग्रेड 4आनो लास्ट दै। जोंहा 27 अक्ट'बर गाबोननो लास्ट नालाय। आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बे आंनि चेनेलनि गेजेरजों गोदान आपडेट्सफोरखौ थाब मोननो हानाय बायदि। दायो जोंहा एडिआरइनि अफिसियेल वेबसाइटआव फैनोसै दे। जोंहा सेबा होननानै सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनायनि उनावहाय गोजौनि फार्स्ट अपसनाव थुदो। बेयाव थुनायनि उनावहाय नोंथांमोना जा ग्रेड 4 एग्जाम नालाय, जा बेनो लास्ट दै। एडिआरइ ग्रेड 4 एग्जामानो जा एडिआरइनि लास्ट एग्जाम दै। जा बेयाव थुना होदो। जाय बिथांमोना दासिमबो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामाखैबा डाउनलड खालामना लानो हागोन दे। आं सिगाङाव भिडिअ होखादोंमोन। डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे लिंकआव थुबानो जाबाय। बेयाव लिंकआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्ड होबानो जाबाय। जुदि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवर्डआव बावबायबा नैबे फरवर्डआव थुदो। फरवर्डआव थुनायनि उनावहाय नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बार, रेजिस्टार मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानै फरवर्ड खालामनो हागोन दै। आं दायो नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै माखासे रुल दंना, बेखौ आं खोन्थाना होनोसै। माखौ लांफानांगौ आरो माखौ लांफानाङा गासिखौबो फुल खोन्थाजोबगोन दे। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेयो जोंहा गाबोननि जानो गोनां ग्रेड 4नि एडमिट कार्ड दे। जोंहा गाबोन 27 अक्ट'बराव एग्जामा जागोन नालाय, जाय बिथांमोना दासिमबो प्रिन्ट आउट एबा जेरक्स खालामना लायाखै, थाबैनो जेरक्स खालामना लाबानो जाबाय। जोंहा एग्जामा गाबोन फुंनिफ्रायनो जागोन नालाय, जोंहा फुङावहायथ' हास्लाबा नालाय, हाखु दाखु जायो। गाबोन आरो जोंहा नेटखौ दानबावना होगोनसो नालाय, बेखायनो नोंथांमोना दानो रेडि खालामना लाखाबानो जाबाय। एडमिट कार्डखौथ' जोंहा एग्जाम लिरनायाव नांखागौ नालाय, एडमिट कार्ड नङाबा नोंथांमोनखौ हाबनो होनाय जानाय नङा। दायो जोंहा एडमिट कार्डआव नायलांसै मा इन्सट्राक्सन दङ। जा एडमिट कार्डआवथ' नोंथांनि नाम, फादार नेम, डेट अफ बार्थ गासैबो थाखाजोब्बाय। बेनि उनावहाय नोंथांनि एप्लाइ खालामनाय ओंखारबाय दे। नोंथाङा माखौ एप्लाइ खालामदों, पेपार 1, पेपार 2। ग्रेड 4आव जोंहा मोननै दं नालाय, जोंहा ग्रेड 4आव फार्स्टआवहाय दङ जोंहा फार्स्ट पेपाराव क्लास 10 पास आरो सेकेन्डआव दङ जोंहा 8 पास। बिथाङा मोननैखौबो एप्लाइ खालामनानै नायबानो जाबाय। नोंथाङा नै पेपार 1आवहाय क्लास 10 पास लेभेलखौ एप्लाइ खालामदों आरो पेपार 2आवहाय क्लास 8खौबो एप्लाइ खालामदों। मोननैबो पस्टखौ एप्लाइ खालामदों बिथाङा। बेखायनो मोननैबो एग्जामखौ लिरहैनांगोन दे। जोंहा फुं आरो बेलासि मोननै जागोन नालाय एग्जामा, मोननैखौ लिरहैनांगोन बिथाङा। दायो जोंहा एसे गाहायाव नायबावनोसै, नैयाव एग्जामिनेसन सेन्टार। एग्जामिनेसन सेन्टारखौ नोंथांमोना हमना ला मोजाङै मिन्थिथाराखैब्ला एबा एक्जेक्टलि मिन्थियाखैबा नोंथांमोना गुगोल मेपआवहाय थांनानै सार्च खालामबानो जाबाय दै। सार्च खालामना थांबानो जाबाय। जोंहा नै एग्जामिनेसन टाइम टेबोलखौ नायदो। जा पेपार 1आवहाय मा दङ, जोंहा पेपार 1आवहाय फुङावहाय 9 AM निफ्राय 11:30 AM सिम जागोन दे। आरो पेपार 2आवहाय जोंहा मा गोलैयो, पेपार 2आवहाय क्लास 8 पास लेभेला गोलैयो दे। पेपार 1आवहाय जोंहा क्लास 10 पास लेभेलनिया गोलैयो। जा पेपार 2नि एग्जामाबो जोंहा सानसेनो जागोन दे। बेखायनो जोंहा नैबे एडमिट कार्ड मोनसेयावनो मोननै दं नालाय, बेखायनो जोंहा नैबे एडमिट कार्ड गांसेयानो फुं आरो बेलासि मोननैबो एग्जामनि थाखाय एलिजिबोल जागोन दे। मोननैबो एग्जामनि थाखाय जोंहा सोलिगोन गांसेल' एडमिटानो। जोंहा आरो मोनसेल' सेन्टारावनो जोंहा मोननै एग्जाम जागोन नालाय, फुं आरो बेलासि। नोंथांमोना मोननैखौबो एप्लाइ खालामदोंबा मोननैखौबो लिरबोखाबानो जाबाय। जा बेलासिनि एग्जामा 1:30 PM निफ्राय बेलासिनि 4 PM सिम जागोन दे एग्जामा। दानि जोंहा एग्जामा बेसेबां मार्कनि फैगोन, बेसेबां कुइसन फैगोन, गासै जोंहा ग्रेड 4निया जोंहा 135 था कुइसन थागोन दे। पेपार 1, पेपार 2 मोननैयावबो दै 135 था कुइसन थागोन। मोनसे कुइसनाव 1 मार्क थागोन। गासै दाजाबनानै जोंहा 135 मार्क्स जाबाय। आरो जोंहा नेगेटिभ मार्क दं दे। हमना ला नोंथांमोना मोनसे कुइसननि एन्सारा रं जाबायब्ला 0.25 मार्क्स दानगोन दे। जोंहा मोनब्रै कुइसननि एन्सारा जायाबाथाय, माने रं जायोबाथाय, जाखानाय एन्सारनिफ्राय जोंहा 1 मार्क दानगोन दे। नोंथांमोना बेखायनो जानला मानला गासिखौबो फिलआप खालामजोबनाङा। मोजाङै रोखायै मिन्थिब्लासो नोंथांमोना फिलआप खालामबानो जाबाय। दायो जोंहा एडमिट कार्डआव थानाय माखासे इम्परटेन्ट रुलफोरखौ नायलांसै। जोंहा फार्स्टआवनो दं जोंहा एडमिट कार्डखौ नोंथांमोना लांथारनांगोन दे। एडमिट कार्ड गैयाबा नोंथांमोना सिङाव हाबलांनो मोननाय नङा दे, एग्जाम हल सिङावहाय। जोंहा एग्जामखौ लिरोबा कुइसन पेपार आरो एन्सार सिट होयो दे। जोंहा बेयो एग्जामाथ' जोंहा माल्टिपल चुइस, माने चुज खालामनायसो जायो नालाय, ABCD इदि थागोन नालाय। जोंहा कुइसन बुकलेट मोनसे होगोन, मोनसे एन्सार सिट होगोन दे। एन्सार सिटआवहाय नोंथांमोना गोसोम दागो होनांगोन दे। गोसोम कलमजों दागो होबानो जाबाय, गल गल सार्कोल। नोंथांमोननि बे एन्सार सिट एबा OMR एन्सार सिटआवहाय नोंथांनि फटक, एप्लाइ खालामनो होनाय फटक फैगोन दे। फटक आरो सिगनेचार फैगोन दे। बे फटक आरो सिगनेचारखौ नोंथांमोननो होगोन दे। बे पेपारावनो थाखागोन नालाय एन्सार सिटआवहाय। फटक आरो सिगनेचार होनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय, नोंथांनि नंगौ नङा। नोंथांनि नंगौबासो नोंथांमोना
एग्जामखौ लिरबानो जाबाय आरो जाहा होनबावदों नै 3 नाम्बाराव जाहा एग्जामखौ लिरैनि थाखाय नोंथांमोना एग्जाम सेन्टाराव 30 मिनिटनि सिगां मोनहैबानो जाबाय दै जाहाथे हाखु दाखु जाया बेखायनो थाब थांबानो जाबाय जोंहा गेटआवहाय स्ट्रिक्टलि जाहा चेकिं खालामो नालाय पकेटफोराव चेकिं खालामगोन नोंथांनि एडमिट कार्डआ भेरिफाइ जादोंना जायाखै डकुमेन्ट्सफोरजों बेखौ चेक खालामो दे नोंथांमोना बेखायनो एग्जाम जागोननि एसे सिगां थांथारबानो जाबाय बयबो नोंथांमोना नायबानो जाबाय 6 नाम्बाराव होदों जाहा 6 नाम्बारनि एयावहाय एडमिट कार्डखौ लांथारनांगोन नोंथांमोना एडमिट कार्डआ A4 पेपार साइजआवहाय प्रिन्ट खालामनाय जानांगोन आरो 2 नाम्बाराव होनदों एबा बियाव होनदों दे जाहा बेयावहाय भेलिड आइडेन्टिफिकेसन प्रुफ नोंथांमोना फिजिकेल दै अरिजिनेलखौ लांथारनांगोन दै जेरक्स खालामना लांबा जानाय नङा आधार कार्ड लांफानांगोन पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स नङाबा भटार आइडि दै बिसोर मोनब्रैनि गेजेराव मोनसे अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांबानो जाबाय नोंथांमोनखौ भेरिफाइ खालामगोन दे गेटआवहाय चेकिं खालामगोन एडमिट कार्डआ नोंथांनि नंगौना नङा गासिखौबो भेरिफाइ खालामगोन नोंथांमोना भेरिफाइ जाबासो एग्जामखौ लिरनो मोनगोन दै आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नै सियाव होनो जाहा बल पेन लांनांगोन दै बांद्राय दाग्ला नांनाय कलमखौ नोंथांमोना लांना दै जाहा बेयाव बल पेनखौसो लांनो खोन्थादों नोंथांमोना नै D नाम्बाराव नायबानो जाबाय 1 डेबिट कार्ड अर क्रेडिट कार्ड एन्ड मिनिमाम केस नोंथांमोना ATM कार्डफोर लांफाबायोबा दे एग्जामावहाय ATM कार्डखौ पकेटाव लानो मोनगोन दे ATM कार्डखौ एलाउ होदों आरो मिनिमाम केस नोंथांमोना कइन्सखौ लांनो मोननाय नङा दे खुस्रा फैसाखौ नोंथांमोना बिलाइ फैसाखौसो लांनो मोनगोन दे एसे खमखौ लांनो मोनगोन बांद्राय बुरजा 5000 6000 बिदि एफा बुरजाखौ लांनो मोननाय नङा नोंथांमोना मिनिमाम केस 500नि गाहायनिखौ नोंथांमोना पकेटाव लानानै एग्जामखौ लिरहैनो हागोन दे फैसाखौ आरोना फैसा बिलाइखौ फैसा खुस्राखौबा हानाय नङा दे मोननाय नङा आरो जोंहा नै F नाम्बाराव होनबावदों पार्सनेल वाटार बथलखौ नोंथांमोना लाङोब्ला ट्रेन्सपेरेन्ट जानांगोन दे स्रां नुनाय जानांगोन माने अबेबा स्टिकारफोर थायो नालाय बथलाव स्टिकारफोरखौ लांनो होनाय जानाय नङा एलाउ जानाय नङा आरो दायो आं नोंथांमोननो इम्परटेन्टखौ थाब खोन्थालांनोसै दे नङाबा भिडिअ गोलाव जागोन नालाय जोंहा 8 नाम्बारावहाय दङ जोंहा नोंथांमोना एग्जाम लिरनो थांबा इलेक्ट्रनिक डिभाइस मबाइल फन डिजिटेल स्मार्ट वाट्च आरो एनि नोंथांमोना बुक लेखाफोर लाङोब्ला नोंथांमोना बेवहाय एलाउ जानाय नङा दै सिङावहाय लांफानो मोननाय नङा नोंथांमोना बेफोरखौ बाहेरायावनो गालांनांगोन आरो लांफाबायोब्लाबो नोंथांमोना जुदि सिङाव लांनानै हमजायोब्ला नोंथांमोना डिसक्वालिफाइड जागोन दै एग्जामखौ होदोंब्लाबो नोंथांमोना डाइरेक्टलि डिसक्वालिफाइड जागोन नोंथांमोननोथ' एग्जाम लिरनाया कुइसन होनाय जागोन नालाय कुइसनावहाय जोंहा सिरिस लिरनाय थागोन दे ABCD लिरनाय थागोन सिरिस नोंथांमोना एखौ मोनोब्ला एखौ लिरनांगोन जा एखौ मोनोब्ला जोंहा OMR एन्सार शीट बे एन्सार शीटआवबो नोंथांमोना ओरै लिरनांगोन दे A बा A D लिरनांगोन मोनसे खथा थागोन नालाय सिरिसखौ लिरनाय नोंथांमोना माखौ मोनो A बा एखौ मोनबा एखौ Bखौ मोनबा Bखौ लिरनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना 13 नाम्बाराव होनदों नोंथांमोना रल नाम्बारफोरखौ लिरोब्ला सिगनेचारफोरखौ लिरोब्ला मोजाङै क्लियार नुनाय लिरबानो जाबाय नोंथांमोनाथ' मेथ्सफोर बानायगोन नालाय मेथ्सफोर बानायनो थाखाय नोंथांमोना एक्सट्रा बहि लांनाङा दै ओजोंहायनो मोनखागोन जोंहा कुइसन पेपारावनो दंखायो दै वर्क दंखायो जोंहा लास्टिंहाय लांदां मोनसे बहि दंखायो बेवहायनो कुइसन पेपारावनो नोंथांमोना मेथ्सखौ बानायनो हागोन आरो मोनसे खोथा दे नोंथांमोनाथ' कुइसन पेपारखौ मोनबाय हमना ला जुदि नोंथांनि कुइसन पेपारा डेमेज मिसप्रिन्ट गोरोन्थि प्रिन्ट खालामनाय नोंथांमोननि फटक फैखायो नालाय जुदि फटकआ फैयासै सोरनिबासो फटक फैबाय जुदि नोंथांनि पेपारा जुदि डेमेज बा गाज्रि फाननाय एबा थनथ्र'नायफोरब्ला नोंथाङा थाबैनो 5 मिनिटनि गेजेरावनो सारमोननो एग्जाम हलनि सारमोननो खोन्थानानै नोंथांमोना बिफिननो हागोन आरो नोंथांमोना बेयाव खोन्थादों जा गासिबो कुइसननि थाखाय 0.25 नेगेटिभ मार्क दं दै मोनब्रै कुइसननि एन्सारा जायाबाथाय नोंथांमोना 1 मार्कस दानजागोन दै आरो नै नोंथांमोना 21 नाम्बारनिखौ नायबानो जाबाय जा कुइसनाथ' आसामिस बेंगलि बड' इंलिसनि दं नालाय गासिबो कुइसननि एन्साराथ' सेम नालाय बेनिखायनो नोंथांमोना जुदि बर'खौ नायनानै बुजियाखैब्ला इंलिसावबो नायफादेरनो हागोन गासिबो एखे नालाय सेम दायो नोंथांमोना नै 22 नाम्बाराव नायदो दै 22 नाम्बाराव नोंथांमोना हमना ला फर्म फिलआप खालामनायाव नोंथांमोनाथ' बेखौ एग्जाम लिरनो थाखाय सिगाङाव एप्लाइ खालामदों नालाय बेखौ ग्रेडफोरखौ एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना माबाफोर मिस्टेक होदोंबा हमना ला इडुकेसन क्वालिफिकेसन माबा मोनसे मिलायाखैबा एडमिट कार्डजों होनायजों गासिबो मिलायाखैबा फर्म फिलआप खालामनाय माबा मोनसे गोरोन्थिफोर मोनोब्ला आरोना नोंथांखौ डाइरेक्ट केन्सेल खालामनाय जागोन दै आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नै 23 नाम्बारावहाय दङ लास्टआवहाय नोंथांमोना एग्जामनि माखासे रुल थायो नालाय बेफोरखौ नोंथांमोना मिसइउज खालामब्ला माने नोंथांमोना एग्जामनि रुल बायदि फल' खालामाब्ला नोंथांमोना 3 इयार्स जेल जानो हागौ दै आरो नोंथांमोना जुरिमाना नांनो हागौ बेखायनो नोंथांमोना एग्जामनि रुलखौ फल' खालामबानो जाबाय नङाब्ला नोंथांमोना जेलबो जानो हागौ दानिया जोंहा ग्रेड 4आव साबैसे केन्डिडेटआ एग्जामखौ लिरगोन जोंहा ग्रेड 4आवहाय मोननै लेभेल एग्जामा जागोन नालाय जोंहा क्लास 8 फार्स्ट लेभेल आरो क्लास 10 फार्स्ट लेभेल मोननै जागोन नालाय जोंहा क्लास 10 फार्स्ट लेभेलावहाय गासै केन्डिडेटआ एग्जामखौ लिरगोन 8,27,130 बे केन्डिडेटआ एग्जामखौ लिरगोन गासै 8,27,130 बे केन्डिडेटआ एग्जामखौ लिरगोन आरो जोंहा क्लास 8 फार्स्ट बेलासियाव जोंहा क्लास 8 फार्स्टनि एग्जामखौ लिरगोन
5,52,000 सानै केन्डिडेटआ गासै 5,52,000 सानै केन्डिडेटआ एग्जामखौ लिरदों दे क्लास 8 पासआवहाय। क्लास 8 पासनिया जोंहा बेलासियाव जागोन एग्जामा, क्लास 10 पासनिया फुङावहाय जागोन। जोंहा ग्रेड 4 एग्जामखौ लिरनो थाखाय गोजान गोजाननिफ्रायबो फैगोन नालाय, हमना ला बाइक बायदिसिना बेग मबाइल बायदिसिनाखौबो लानानै फैगोन नालाय, बेफोरखौ दोननायफोरा गाव गावनि रिक्स थागोन दै। नोंथांमोना बबेबा मोनसे गलाफोराव दोननो हागोन बेगखौ, खाथियाव दखानफोर दंब्ला। बेफोरखौ गोमाबायोब्ला गाव गावनि रिक्स थागोन दे बेफोरो, नोंथांमोना ओंखायनो थाल लानानै मोजाङै दोनबानो जाबाय। आरो नोंथांमोना एग्जाम हलावहाय मा लांफानो मोनगोन? एग्जाम हलावहाय नोंथांमोना एडमिट कार्डआ थाखाबाय, एडमिट कार्ड, कलम आरो मोनसे अरिजिनेल डकुमेन्टस लांफानांगोन, जिखुनु बे थाबाय। हमना ला आधार कार्डखौ लांबाय, बेजों लोगोसे नोंथांमोना ट्रेन्सपेरेन्ट वाटार बथल लांनोबा लांनो हागोन, स्रां स्रां नुनाय वाटार बथलखौ। आरो नोंथांमोना फैसा लांनो हागोन आरो फैसाखौ जा मिनिमाम लांनो हागोन। नोंथांमोना कइन्सफोरखौ लांनो हाया दे। बेखिनिखौनो नोंथांमोना एग्जाम हलाव लांनो मोनगोन आरो बेनि अनगायै नोंथांमोना जेबो बुस्थुखौ नोंथांमोना एग्जाम हलाव लांनो मोननाय नङा। बेखिनियानो। जोंहा ग्रेड 4 लेभेलावहाय गासै भेकेन्सिसा बेसे दंमोन पस्टआ? जोंहा ग्रेड 4आवहाय क्लास 8 पास आरो क्लास 10 पास गासैखौ लानानै गासै जोंहा 5,023 दं दै। 5,023 पस्ट दङ जोंहा क्लास 4 जा ग्रेड 4आवहाय दै। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना एग्जामखौ मोजां लिरबानो जाबाय। गासैनिबो थाखाय बेस्ट अफ लाक। नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनो हादो, जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट्सखौ मोननो हानाय बायदि। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।